खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै जों रायलायगोन नखरसे मानसिनि बाथ्रा जेराव बिखुमजो आरो बिहामजोनि नांलायनाय बिहामजोआ माने नायनोनो हाया बिदिनो बोसोरसे थांबाय थांनायनि उनाव सानसेखालि जोबोद बिदिनो नांलायबाय आरोबाव नांलायनायाव बिहामजोआ गावनि हौवानि सिगाङाव खोन्थाबाय जे आं आरो बे न'आव थानो हाला जोंहा आलाग जानांसिगोन जोंहा माने जुदा जानांसिगोन बिसोरजों जोङो जानो हाया बिदि होननायाव फिसालाया होनबाय एसे सिरि थाबानो जायो मानोथ' एफा उल्था नांलायफाबाय थायो नोङो होनना बिदि होननायाव बिहामजोआ सानबाय साला फिसालायाबो बिमानि भागैसो होनना बिदि साननानै बिहामजोआ मा खालामखो गावनि न'आव थांबाय बिसा आरो न'खर बिफाया एसे माने मुलि हेरि बानायोमोन आयुर्वेदिक दंफां लाइफां माबाफोर मिलायनानै बरि मुलि माबा मुलि माबाफोर गामिफोराव बिदिनो होयोमोन बियो होनायाव बियो बिफानाव थांना खोन्थाहैबाय जे आफा ओरै बाथ्रा आं आरो बि न'आव थानो हाला एकदम आंखौ बिराद अयथासार खालामो जोबोद रायो सानफ्रोमबो नांलाय खमलाय आंहा जानो लोंनो खान्थि गैया जालांदों नोङो बेखौ माबोरै बुथारनो हागोन नोङो माबा मोनसे मुलि हर बिफाया होनबाय नोङो मुलि लांना बुथारहैगोन गाबोननो थैबा पुलिसा नोंखौनो हमना लांगोन खारन नों बिमाजों नांलायबाय थायो आरो नोंखौ हमना लांनाय लोगो लोगो नोङो फंनैसो सोबाना होबा नों आंनि खोन्था होनगोन बे मुलिखौ आफानिफ्राय लाबोदो होननानै आरो आंबो जेलाव थांनांगोन गतिके जोंहा न'खर गंनैबो सेस धंख जालांजोबगोन गतिके नोंनो आं मोनसे बेलेग मुलि हरगोन जेखौ माने थैनायाव 6 माससो टाइम नांगोन बेखौ नोङो सानफ्रोमबो ओंख्रियाव होनानै एसे एसे होलांबाय था आरो बियो सिं बेमार जानानै माब्लाबा 6 माससो उनाव हारसिंनो थैनानै थागोन होमबा रावबो सन्देहबो खालामनाङा माने खालामनाय नङा आरो नोंहाबो जेबो प्रब्लेम जानाय नङा जोंहाबो जेबो प्रब्लेम जानाय नङा नाथाय नों मोनसे खामानि माव नोङो एसे माने मोजाङै रायलायग्रा जादो एसे सोलायनो नाजा नोङो बिमाजों मोजाङै रायलाय मोजाङै बेबहार खालाम मोजाङै अन जाहाथे उनाव माबाफोर जाबाबो नोंखौ रावबो सन्देह खालामा गिदिंना फैफिनबाय बिहामजोआ फैनानै इखालिनिफ्राय बियो सानफ्रोमबो ओंख्रियाव बिमानि बागोआव एसे बिदिनो पाउडारखौ होलांबाय थाबाय ओमफ्राय गावहा खोब गोदै रायलायग्रा जाबाय बिमानि बाथ्राफोरखौबो लासै खोनासंनो हमबाय बिहामजोआ बिराद मिल जाबाय खाथि खालानि मानसिफोरा आसरित मोनबाय इसा मा जाखो बिखुमजो खाननैसो सिगां नांलाय खमलायानो जोबामोन दा मा जालांमारखो इसानो बिदिनो थाङै मास मोनब्रैसो जाबाय जानायनि उनाव बिहामजोआ माने बिखुमजोजों बिराद माबा जालांबाय गोरोबबाय बिहामजोआ गोसो सिङावनो सानबाय बिथ' आंनि बिमानिख्रुइबो आंखौ बांसिन अनो आं आवगाय ओरैनो जे नांलायबाय थायोमोन बेनि बाथ्राफोरखौ सयज' जायामोन बिदि जालांनायनि उनाव दा आरो बिहामजोआ सिन्था फैबाय 6 मास जाथारसिगोन साननैसो उनावनो बेथ' आइया थैलांबा मा जागोन आंखौ सोर अनगोन सोर माबागोन बेफोरखौ सिन्था हाबनो हमबाय बियो मा खालामबाय आरो बिफानियाव थांफिनबाय बिफानियाव थांनानै बिफाखौ होनहैबाय जे ओरै खोन्था आंनि बिखुमजोखौ बुथारनो नागिराखै आं थैजानो लुगैयाखै बेखौ माबा मोनसे नोंदि हरदोंमोन मुलिखौ बे मुलिखौ दानगारनो थाखाय माबा मोनसे आंनो उपाय हर बेयावनो बिफाया मिनिनानै होनबाय
नों जि खालामदो मोजाङानो खालामदो आङो नोंनि बिखुमजोखौ बुथारनायनि मुलि हराखैमोन बेथ' ओरैनो हजम जानाय मुलिसोमोन नाथाय नोंखौ आं सोलायनो होदोंमोन मानि थाखाय नै दिनै नों प्रमानखौ मोनदों गतिके फिसा स्ट'रि नोंथांमोना खोनानो मोनदों दिनै बे फिसा स्ट'रिनिफ्राय जों बेखौनो मिथियो जेब्लाबो जेमान माने गेदेर प्रब्लेमानो जाथो खनसे बिमा बिफाजों सावरायनानै बे प्रब्लेमनि सल्भखौ जोङो मोननो हायो मानोना जोंनिख्रुइ गोबां एक्सपिरियेन्स बिमा बिफानाव थायो जायखिजाया भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।